Hai लोगोफोर दायो आं ओंखाम जानो नागिरदों आरोना बिराद गोबाव जाबायमोन 4 years रानिंआनो जाबाय माबा मोनजायाखै मा होनो थास' बिबारजों अमा बेदर न'आव जेरै जायोना बेबायदि मोनजायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै बेंगलराव फार्स्ट टाइम बेंगलराव फार्स्ट टाइम जानाय जासिगोन आरोना बहुत गोबाव जाबायमोन न'आवनो जाबाय थायो न'आव जाबाय थायोमोन आगोलो उन्दैयाव ओमफ्राय दायो दिनैसो मोनजासिगोन आरोना डिउटिनिफ्राय फैबाय आं डिउटिनिफ्राय फैनानै जास्ट दुगैखांबाय बेनिफ्राय आबौआ संना दोनदों ओमफ्राय दायो जानोसै आबौनि संनाय ओरैबायदि टेस्टि जाखादों आरोना आं दहाय नायखांबाय नै जोङो थास' बिबारजों मा आब' अमा बेदर आसामनि थास' बिबार दासो आसामनि ओंख्रि मोनजासिगोन रायजोफोर थिगासे जानायल'सै जासुलिखाना आङो माहाय मटिदि जाहांबायानो एसे नै खावलायफोरा ओंखारबायानो एसे नङाबाथ' हामजोब्बायमोन जानोसै एबारनिया गोदोसो जालायलायबाय आङो हांख्रायजोंसोमोन नै थास' बिबारजों अमा बेदर आं फैना लोदो जाबाय बा अमा बेदर जाबा लोदो जायो होमबालाय आं जाबाय थानोसै दानियाबा अमा बेदरजों थास' बिबार एसा गोबावनि उनाव बारा मोना नालाय थास' बिबारा सोर लाबोनाय आब' बिलिना हायबाय माला हायखोलै बिलाय माहा दोङो ओमफ्राय गोथाव जादों दिनैसो मोनजाबायलै गोथाव थेंक इउ संनोबो रोंखादों जि गोथाव थास' आथिं दंबावो होबाय थास' आथिंबो दङ नो अमा बेदराबो दंबावखायोना दिंखियाबो दंबावोसो दिंखिया जानांगौ लाव बिजौबो दोङो लाव बिजौ माने जोगोनार बिजौ जोगोनार बिजौ बेदरल'सो नांगौ आंनो बे बेदरखौ सिन्था खालामना आं दं बेदरल'सो नांगौ बेदर जासुलि ओरैनो जाय आंजों थाफागोन गब्ल'गोन बेदरावबा आंबा गब्ल'बायनो साननैयावनो फुंबायनो आबौआ आंबो माहाय मोदोम जाबायना थेंक इउलै पिलिना आं दायो मेसेज खालामगोन बेखौ र' थेंक इउ पिलिना आं नोंखौ मिथियाखैमोन दिनै फैबाय होननानै आरोना बाट मैयाथ' मेसेज खालामदों नोङो आंनियाव माबा खालामनो हायो खोन्थाहरनो हायो मैया मेसेज खालामनाय मैया खानायखौ मेसेज खालामनाय बियो बाट आं रिप्लाइ होदिया आरोना बिजिमोन आं एसे बे जोबोद मोजां मोनदों आं पिलिना गोथाव जादों आब'नि संनाय एसेबां मोजां मोनदों आङो लोगोआबो सासे होनहरखादों माबानि आंनिनो साबसक्राइबार आरोना जाय थास' बिबार लाबोदों बेखौ थेंक्स होननानै ओरैबायदि गोथाव जादों दिनैसो मोनजाबाय मोनलायलायदों आङो न'नि ओंख्रि आसामनि ओंख्रि थासैयो आंनाव लिंहरोना आङो आब'नियाव जोंहा आसामनि मैगं फैखायो माने आब'आ बिहरबाय थायो आरोना मानसिफोर फैनायखौ बेंगलराव फैनायखौ खबर लाबाय थायोना ओमफ्राय मोजां मोजां मैगंखौ मोनबाय थायो आरो आब'निया संबाय थायो आंहा मोनजाबाय थासिगोन बेजों हारसिं थाबासो मोनजागोन लोगो थाबा मोनजाला हरला आङो आयौ सिख्लाफोरा दा आंजों फैनो नागिरदों इसां सिख्लाफोर दा सिख्लाफोरा आंजों थाबाथ' मोनजाला आङो होमबा सिख्लाफोरा लाबोना होफैनांगोन दे आंनो इसेयाबो थोआना
सोरबा सोरबा जानो लुगैलायबाय आंना आगैमोना जानो लुगैग्राफोरा मालाय वाट्सएपाव मेसेज खालामखायो आंखौ रानजोब्बायना रानना जायो आङो राननांगौलै आरो जा लाइभ दंबावसोमोन लायदों दा ओंखाम लानो आब' आंथ' ओंखाम जानाङामोन खिन्थु ओंख्रि थानायखायसो जादों आङो जानांगौलै नोंथ' मोनायाव ओंखाम जाया दा रुटिल' जानो थाबाय थायो रागि अमा बेदर जासुलि दाउ बेदर जासुलि ना जासुलि आंजों लोगो जानो फैयो होनदो जाबोदों आंनाव बिकेस फैबावबालाय मोनथाम मा सालासो मानो मिथा जागोना नङा